बयनिसिमबो नैबे रिसेप्शन कमिटिखौ दैदेननाय मानगोनां चेयारमेन सार आरो मानगोनां चिफ कनभेनर आरो गासैबो दायित्व लाग्रा नोंथांमोन जोंहा दिनै आंजों लोगोसे बर' माहारियारि फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि आरो बेजों लोगोसे मानगोनां क'क्राझारनि बन्स'नि दैदेनगिरि आरो मानगोनां चिरां जिल्लानि आफादगिरि आरो गासै मावथिफारिया लोगो नोंथांमोन बे बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनानै बे फैबाय थानाय मार्च दाननि 14, 15 आरो 16 जिथु जानो गोनां एनुअल कन्फारेन्स थर्ड एनुअल कन्फारेन्स थामथि एनुअल कन्फारेन्स आरो सेथि ट्राइबेल पिपल्स कनक्लेव बे हाबाफारियावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जे जों प्रग्राम खुंगोन बे प्रग्राम खुंनाया खालि प्रग्रामल' नङा नाथाय बे प्रग्रामा फैबाय थानाय जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरनि मोनसे जौस्रां जाय जौस्राङाव जों इयुननि जाथि दानाय हारि दानाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखिखौ जों बै जौस्राङावनो जों सुजुगोन आरो बे जौस्राङावनो गोबां जोंनि बर'नि बुद्धिजिबि मेलेमजिबि समाज सिबियारि गासैबो दैदेनगिरि बर' हारिखौ मोजां मोनग्रा आरो जाखांफुबाय थानाय गोरों गोरों लाइमोनफ्रा बै जौस्राङाव ज' फैनानै फैबाय थानाय समनि जे बर' हारिनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि थांखि आलादा रायजो सोरजिनायजों लोगोसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि थांखि बे थांखिखौ जों बे जौस्राङावनो जों बयखौबो लानानै जों सावरायनायनि खाबुखौ जों मोनगोन दा जोंहा दिनै बे रिसेप्शन कमिटिखौ दिनैहाय दाफुंनायनि उनावहाय जे जोंहा दिनै अफिसखौ बेखेवनाय बे अफिस बेखेवनायावहाय जोङो दिनै मोनसे थांखिखौ लानांगोन जे जोङो एथ' मोनसे गिदिरथार जे हाबाफारि बेवहाय गोबां जोंनि आलासि बिथांमोना फैगोन जेरै जोंनि मानगोनां मेघालयनि चिफ मिनिस्टार मानगोनां कनरेड सांमा बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै चिफ गेस्ट हिसाबै बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा त्रिपुरानि मानगोनां राजा जेरै प्रदुत बिक्रम देबबर्मा बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे राजस्थाननि दिल प्रदेश बिग्रानि दिनै मैखोम दैदेनगिरि मानगोनां दानि एमपि राजकुमार राव बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बिदिनो भारतआवहाय दिनै बर'फोर बादि आलादा रायजो बड'लेण्ड रायजो बिग्रा जेरै मिथिला स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि विदर्भा प्रदेश बिग्रानि स्टुडेन्टस फरायसा दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बिदिनो दिनै गार' हिल्सनि गार'फोर फरायसा आफादनि दैदेनगिरि खासि हिल्सनि खासि फरायसा आफाद दैदेनगिरि अरुणाचलनि ट्राइबेल स्टुडेन्टस लिडार्स बिथांमोन अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि आरो जोंनि आसामनि मोनफ्रोमबो ट्राइबेलनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि बे हाबाफारियाव मैखोम भाबैनो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां समाज सिबियारि जोंनि बर'फोरनि दैदेनगिरि गुबुन ट्राइबेलफोरनि दैदेनगिरि दिनै गुवाहाटी हाइकर्टनि आयेननि एडभकेट्स बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन दा दिनै जोंनि रिसेप्शन दानायनि मेन थांखियानो जाहैबाय जाहाथे फैबाय थानाय आलासि बिथांमोना मोजाङै रिसेप्शन खालामजायो बिथांमोना थानो जानो थाखाय मोजाङै आलासि हिसाबै आलासिनि दिनै मानखौ मोननो हायो बिनि थाखायनो दिनै नैबे रिसेप्शन कमिटिखौ जों दानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि जे थांखि बादियै जोंहा रिसेप्शन कमिटिनि जि दानाय थांखि जोङो डिसिप्लिन भाबै
खौसेथियै इउनाइटेडलि जों क'अपारेसन गोबां फिसा फिसा माने साब ग्रुप्स बेजों क'अर्डिनेसन खालामलायनानै जे जोंनि हाबाफारिखौ जों मैखोमै जों साक्सेसफुल बानायनायनि जे थांखि बे थांखिखौबो जों लानांगोन आरो जोंहा दिनै गिदिरथार मोनसे बे ट्राइबेलनि गेजेराव फार्स्ट टाइम जोङो गोबां ट्राइबेल फरायसाफोरखौ लानानै सा सानजा भारतनि जितु जोंनि थांखिया मोनसेयानो जितु जोंनि समस्याया मोनसेयानो जितु जोङो ट्राइबेल हिसाबै थागिबि हिसाबै जोंहा गोबां जेंना जेंसि दङ गोबां जोंहा दिनै गुबुन माने मेनलेन्ड भारतनि थागिबि बिथांमोन बादि जोंहा समान मोनथाय मोनाखै मोननो हागौ दिनै नागालेण्ड दिनै नागाफ्रा नागालेण्ड मोनदों अरुणाचलिसफ्रा अरुणाचल मोनदों मिज'फ्रा मिज'राम मोनदों खासि गार' जयन्तियाफ्रा दिनै मेघालया मोनदों नाथाय बिथांमोनाबो दिनै ट्राइबेल हिसाबै जि दिनै मान गुन मोननांगौमोन बिथांमोनाबो समान मोननो हायाखै आरो दिनै आसामाव बे बिथांमोन बादि आलादा रायजो बिग्रा गावनि ट्राइबेलफोरनि आइडेन्टिटि राव हारिमुखौ दिनै बोखांनो नाजाग्रा जे नासयजाग्रा दिनै ट्राइबेलफोर दं थागिबिफोर दं दा बिथांमोननि समस्या आरो गाज्रिसिन बाव गतिके जोङो दिनै समान मोनसे भारतनि संबिधाननि सिङावनो जों थानानै जों गुबुनफोर बादे जोंनि ट्राइबेलफ्राबो समान मोनथाय मोननो थाखाय मोनफ्रोमबो जोंनि फरायनायनि सुबिदाखौ मोननो थाखाय साख्रि बाख्रि UPSC-यानो जाथों APSC-यानो जाथों बेयाव समान मोनथाय मोननो थाखाय आरो जों ट्राइबेल हिसाबै थागिबि हिसाबै जोंनि राइट्स राजनितिक अधिकार जोंनि हा-हुनि अधिकार जोंनि थांनानै थानायनि अधिकार जोंनि राव भाषा हारिमु धोरोमखौ जों फोथांनानै लाखिनायनि अधिकार बेखौ जों मोननो हायो बिनि थाखाय जोङो दिनै फार्स्ट माने गिबिसिन बर' माहारियारि फरायसा आफादा बै ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ जों बानायनाय जादों गतिके जोंहा दिनै जौस्राङा बिराद गुवार आरो गोबां दैदेनगिरि बुद्धिजीबि आरो सान्थौगिरि बिथांमोना फैगोन गोबां जोंनि इस्यु फैबाय थानाय समाव जोंनि ट्राइबेलफोरनि थांनानै थानाय ट्राइबेलफोरनि रैखाथि थामोनथानि थाखाय जों बेयाव सावरायनाय जागोन दा जोंहा गोबां रिसेपसन कमिटिनिफ्राय मावनांगौ दायथ' थाबाय आरो गोबां जेंना जेंसिखौ दिनै फोजोबस्रांनांगौनि दायथ' थाबाय दा बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो जोङो दङ जोंबो दायथ' लागोन आरो जोंनि सेंग्राफ्रा बिथांमोना दिनै थैथां सान हर खामानि मावगासिनो बर' हारिखौ मोजां मोननानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बिथांमोना मावगासिनो आरो दिनै गुबैयै दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे बे जोंहा दिनै फिरफिलानि माखासे ओंथिफोर दं जोंहा लग' दा बे लग'नि सायाव आं फंनैसो बुंनो लुबैदों जिहेतु जोंहा गिबियावनो नुहुरो दे गुफुर फिरफिलायावहाय गोमो गाब जों नुयो दा जोंहा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जों सावरायनायनि गेजेरजों जोंनि इन्टेलेक्सुवेल्स जोंनि दैदेनगिरि जोंनि समाज सिबियारि आरो बारग' दावहारु बिथांमोनजों सावरायनायनि गेजेराव जोङो दिनै गोमो गाबखौ गिबियावनो जोंनि हारिनि आइडेन्टिटि सिनायथिखौ जों लाबोनाय जादों जों मंगलियान फोलेरनि मानसि जों गोमो गाबनि मानसि बर'फ्रा दिनै टिबेट' बर्मन ग्रुपनि मानसि जोङो बे आसामावहायनो जोंनो हाग्रा बंग्रा सिफायजेननानै जिब जुनारजों दावहा नांनानै नैबे हासार गोनां बुरलुंबुथुर दै सेराव जों रायजो जाजेनदों दा जोङो दिनै बेयावनो जोङो गसंनानै जोङो दिनै जोंनि जाथिखौ गोजौआव दैखांनानै बर' हारिनि सिनायथिखौ लानानै नैबे फिरफिलानि गेजेरजों जोङो दिनै बेरखांहोदों आरो बेजों लोगोसे गाहायाव जोङो आर'नाइ नुदों आर'नाइया जोंनि बर' हारिनि मोनसे गाननाय जोमनायनि कालचारनि मोनसे सिनायथि जोंहा दिनै गोबां मेहेरगोनां आगरनि मेहेरगोनां समायना रमायना जोंनि कालचारा नैबेखौ जों बेरखांहोदों जोंहा निजा कालचार जोंहा निजा माने गाननाय जोमनाय निजा जोंहा माने गोदोनिफ्रायनो फैबाय थानाय मोनसे जोंहानो गाननाय जोमनाय सिनायथि दङ बेखौ जों बेनि गेजेरजों बेरखांहोदों आरो बेनि गेजेराव जों नुनो मोनदों फिसा लेखा माने बे जाबाय विजडम एन्ड नलेज जोङो दिनै बर'फ्रा दिनै रोंबाय राबाय आरो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बर' हारिखौ जौगाहोनायाव बर' हारिनि जे जारिमिन
बर' हारिनि जे थांनायाव दिनै लाइमोनफोरखौ जों सोलोंथाइ होनो हानांगोन जोंनि लाइमोनफ्रा रोंनांगोन रानांगोन दिनै हाथियारजों नङा दावहाया दिनै intellectually जों गियानजों दावहा नांनायनि जि मोन्थोर बेखौ जों बर' माहारियारि आफादा जेब्लायबो लादों आरो जोङो दिनै आयेन भारतनि संबिजित भारतनि जारिमिनखौ जों मैखोम भाबै दानि जेनेरेशन्स दिनै लाइमोनफ्रा दिनै रोंबाय राबाय आरो जोङो फैबाय थानायखौबो जों सोलोंथाइनि बिफानाव जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जोङो होलांगोन ओंखायनो दिनै एजुकेशन जों लेखाखौ सोलोंथाइनि मोनसे नेरसोनखौ जों बेयाव बेरखांहोदों जाहाथे जों मेन्टेलि स्ट्रं जायो जाहाथे जोङो भारत सरकारजों सोरबा बुरेक्रेट्स सोरबा पलिटिशियान्सफोरजों सोरबा IPS अफिसार्स सोरबा IAS अफिसार्सफोरजों जों चेलेन्ज खालामनो हानाय गुना जोंनि बर' माहारियारि फरायसाफोरनि दैदेनगिरि साफ्रोमनावबो थानो हायो नैबे सोलोंथाइखौ जोङो जेब्लायबो जों लांबाय थागोन आरो समाजखौ जों सोलोंथाइनि गेजेरजोंनो जोङो फोसाबनायनि हाबाफारिखौ जों लागोन बेखौ जों बेरखांहोदों आरो बेनि गेजेराव जोङो थुंग्रि मोननाय नुदों थुंग्रि मोननाया दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा बेजोंनो बेरखांहोनो सानदों बे बर'हा रायजो दंमोन राजा दंमोन बर'आ दिनै गोबाव समनि आगोल सिभिलाइज मोनसे समाज जोंनि बर'फ्रा दावहारु जात जोंनि बर'फ्रा रावखौबो गिया आरो दासिमबो दिनै जानो हागौ गोबां आफादफ्रा आलादा रायजोनि थाखाय जुजिबोदोंमोन नाथाय बिथांमोना समजों लोगोसे सोरबा मेंबाय सोरबा सारेन्डार जाबाय नाथाय बर' हारिया दासिमबो सारेन्डार जायाखै जों दावहारु जाथि जों दावहारु हिसाबैनो जोंनि मोन्थाइखौ जेब्लानासिम बे जाया अब्लानासिम जों दावहानि गेजेरजोंबाबो जों लांबाय थागोन आरो बेनि गेजेरजों जों थुंग्रिनि गेजेरजों बर' हारिया रावखौबो गिया रावखौबो लाजिया रावखौबो फासया बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय जोंनि यां जेनेरेशन्स फैबाय थानाय जोंनि गोदान लाइमोनफ्राबो फिन खेबसे नै दावहारुनि जि थै बे थैखौ लानानै आलादा रायजो सोरजिनायखौ जों मोगथां महर होगोन बेनि सायावनो जोङो दिनै फिरफिलानि गेजेरजों बै थुंग्रिखौ जोङो दिनै थागिबि जोंहा रायजो दंमोन राजा दंमोन आरो जोङो दिनै बोलोगोरा जाथि हिसाबै जोङो दिनै मोनसे रिप्रेजेन्टेसन खालामदों आरो बेनि गेजेराव जोंहा माइ बिदां दङ माइ बिदाङा जाहैबाय बे बर'फ्रा जों गोदोनिफ्रायनो मोनसे सिभिलाइज सोदोमस्रि गोनां जों हारि जोङो दिनै सा सानजा भारतावनो आसामावल' नङा बे सानसे समाव बर' रावा सारा आसाम सारा नर्थ इस्टआव सोलियोमोन लिंगुवा फ्रांकामोन जेरै असमियाया दिनै मोनफ्रोमबो ट्राइबेलनि गेजेराव दिनै आसामाव सोलियो सानसे बै समावहाय जेब्लाना समावहाय आहमफोर फैयाखैमोन असमिया मेन लेन्ड रायजोनि मानसिफ्रा फैयाखैमोन गुबुन हारिफ्रा गैयामोन खालि जोंनि मंगलियान हारिफ्रा रायजो जादोंमोन बे समावहाय बर' रावानो हिन्दी भाषा बादे इंराजि भाषा बादे असमिया भाषा बादे सारा नर्थ इस्टआवनो सोलियोमोन अब्ला जों सिभिलाइज समाज ससाइटिखामोन जों सोदोमस्रि गोनां समाजखामोन आरो बे समावनो जोंहा दिनै जे जोंनिनो रायजो दंमोन बे रायजोआव थाग्रा बर' ट्राइबेलफ्रा दिनै आबाद मावनानै जाग्राखामोन जोङो दिनैनि समावहाय सुइस गेट बानायनायनि आगोलनो बर'फ्रा आबाद मावनो थाखाय बान्दो बानायनो रोङोमोन दिनै एक्सपार्टमोन गोजौनिफ्राय गाहायनिफ्राय गोजौ जायगायावबो दै लांनो थाखाय आखा फाखामोन बे जाहैबाय जोंनि ट्रेडिशनेल नलेज दिनै बर'फ्रा बै हासार गोनां हायाव बुरलुंबुथुर दै सेर सेर जोंनो बे हाखौ सिफायजेनदों हाग्रा बंग्रा दानफायजेननानै जिब जुनारजों दावहा नांनानै जोंनो रायजो जाजेनदों जोङो दिनै आबाद मावनानै जानो रोंदों बै समावनो दा बिनि थाखायनो जोंनि बर'फ्रा जों आबाद मावनानै जाग्रा जोंहा हा हु दङ जों एग्रिकालचारिस्ट जों आबाद मावनानै जाग्रा बिनि थाखायनो जोङो दिनै बै माइ बिदांखौ जोङो बेयाव बेरखांहोदों जे जोंहा हा हु दं जोंहा रायजो दंमोन जों आबाद मावनानै जाग्रामोन जों आबाद मावनाय एक्सपर्ट आरो जों आबाद मावनानै जों दासिमबो थांनानै दं आरो थांनानै थालांगोन जोंहा हा हु दं जोंहा देश दं हादोर दं नैबेखौ जों क्लेम खालामफिननायनि जि मोनसे रिप्रेजेन्टेसन बेयाव जों होनाय जादों बेरखांनाय जादों आरो बेजों लोगोसे मासे दाउ बिरनाय नुदों
बे दाउआ दाउसिन दाउ बे जोंहा दिनै बर'नि बागुरुम्बा मेथाइआवबो जों नुनो मोन्दों सुरैबारिनि दाउसिन जों लागोआ दाजेन थारमाने बै दाउआ बिराद मोनसे फिसा दाउ सिला सिख्रा बाजोफोरनि गेजेरावबो बियो दिनै थांनानै दङ एब्रेनानैबाबो फिसा मुथा हाग्रायाव थाखुमानो हानायनि बेहा जोबोद स्मार्ट दा बर' हारियाबो दिनै फिसा जाथि जानो हागौ भारतआव नाथाय जोङो जोंनि जाथिनि हारिमु राव धोरोम आसार खान्थिखौ लाखिनो थाखाय जों जुजिबोदों जों जेनाखै जोंबो बर' हारिया बैबादि स्मार्ट मोनसे जाथि आरो बेजों लोगोसे जोङो मिथिनो मोन्दों बे बुहुमावहाय बे बुहुमखौ जेब्ला दादों दिनै बै दाउसिन दाउखौ बे हाया गोरा जादोंना जायाखै होननानै दैथायहरग्रोदों अब्ला बे हाया बिथांमोन बे दाउआ फैनानै ओरै लान्जाय समाव बेखौ गायै गायै बे दाउसिन दाउआ फैग्रोदों अब्लानिफ्रायनो बर' हारियाबो बे हायावनो जोङो रायजो जादों थारमाने जों बे हानिनो इन्डिजिनियास थागिबि बे हायावनो जोंनो फैजेननाय गुबुन हारिया रावबो फैयाखै नैबे दाउसिन दाउनि गेजेरजों जों बेखौनो बेरखांहोदों दा जोंहा दिनै जोंनि फिरफिलानि मोनफ्रोमबो आरो बेजों लोगोसे जों बर' दि मोनसे स्ल'गानखौ नुदों दे बेवहाय जोंनि जानाय लोंनाय जोंनि साननाय हनाय जोंनि मावनाय दांनाय गासैबो जों बर' माने जों बर' हारिखौ मोजां मोननांगोन दिनैनि दिनावहाय नंगौ जोंनि हारिया मानि थाखाय खौसे जायाखै जों बर' जोंनि अननाय जोंनि सायावनो जोंनि अननायखौ जों खोमानानै लालांबाय सम आरो बोथोरजों ग्लबेलाइजेशन एरियानाइजेशन आसामिसनाइजेशन नङा होमबा बिनि बारहुंखायाव जों गाबथानो हायैनि थाखाय जोङो दिनै जोंनि बर'नि जि मोन्थोर जों बर'खौ जों सिफायनानै लानांबाय दिनै बर'फ्रा जारिमिनारि जों नायोब्ला जोंनि बर'फ्रा दिनै आहमफोरजों दिनै फेजेनजाबाय बांगालफोरजों दिनै गादब जाबाय बेंगलिसफोरजों गादब जाबाय दिनै सोनाबनि आर्य फोलेरनिफ्राय फैनानै बामोनफ्रा दिनै जोंनि आसामखौ गादबफैबाय बेवहाय जोंनि धोरोमनिफ्राय लानानै जोंनि रावनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय लानानै जों सोरलां बोलां जानांबाय जों खुनुरुखुम मानगोनां गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव सोमावसारामोनब्ला बर'फ्रा निस्सय दिनैनि समाव जोबस्रांबायमोन जों बेखौ सानना लानांगोन मानो होनोब्ला दिनै बै समावहाय बर'फ्रा बर' राव रायलायलियामोन असमिया भाषा रायलायग्रा जाबायमोन बर'फ्रा दिनै गोबां सरन लाबायमोन सरनिया जाबायमोन सोरबा असमिया जाहैबायमोन दास देखा लाबायमोन दिनै बर'फ्रा बर' दख'ना एबा बर'नि गाननाय जोमनायखौ एंगारनानै सारि गानग्रा जाबायमोन दा बैफोरबादि खोमसि जोमैया बै समावहाय बेरखांदोंमोन नाथाय बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोननि सेक्रिफाइसआव दिनै बर'आ दिनै बर' हिसाबै जों थाफिननो हादों नाथाय आरो गिख्रंथावसिना बेनो फैबाय थानाय समावहाय जोंनि इयुना मा जाहैगोन मानो होनब्ला दिनै सिन्था खालामनांगोन 2003आव जेब्ला बिटिसि मोनो अब्ला बर'फ्रा एसे राजनितिक अधिकार मोनबाय बर'फ्रा दिनै हा हुनि मोन्थाय मोनबाय बर'फ्रा दिनै साख्रि मोनबाय बर'फ्रा दिनै बिजनेस मावनो सोलोंनो हाबाय दिनै मोजां मोनसे बर'फ्रा कलेज इउनिभार्सिटि फरायनो मोनबाय दिनै सिन्था खालामनांगोन दे जोंना फिउचारावहाय दे जों बर' शब्दखौ लानानै जोंहा मोनसे गिख्रंनाय फैदों जे जोंहा दिनै बर'नि हालोदा सोलायबाय मोजां महराव मोनबाय थाखा फैसानि जेंना गैलिया गथ'फोरखौ मोजां स्कुलाव फोरोंहैबाय मोजां कलेजाव फोरोंनो हरबाय दिल्ली बादियाव हरबाय सोरबा आमेरिका बादियाव हरबाय सोरबा मुम्बाइ बेंगालर हायद्राबादाव फरायहैबाय मोजांनि खोथा नाथाय मा नुदों गोबाव सम जोंनि दावहारु बिथांमोना सेक्रिफाइस खालामनानै नैबे बिटिसिखौ लाबोनायाव मदद होनानै जाय बिटिसिनि बै मोनफ्रोमफोरनि फिथाइजों दिनै सुबिदा मोनदों साख्रि मोनदों बिजनेस मावदों सोरबा कलेजनि प्रफेसर जादों सोरबा साख्रि मावदों सोरबा कन्ट्राक्टर जादों
दा बिथांमोना दिनै गथ' गथायखौ मोजां स्कुलाव फरायहैदों हरदों नाथाय बियो बाख्नायथाव नाथाय मोनसे दुखुनांथाव बेनो बर' आइजोफ्रा गोरों जादों नाथाय गुबुन हारिजों हाबा जागासिनो दं क'क्राझार बादियाव जों नुदों गिदिर गिदिर हाबा हरो सोरबा बिजनेसमेनफ्रा सोरबा प्रफेसर्सफ्रा सोरबा हारियानानो सोरबा साउथ इण्डियानो सोरबा बिहारावनो दा बैफोरबायदि थासारिया जाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव मा जागोन सिन्था खालामनांगौ दं दिनै बिटिसि मोननानै जों राजनितिक अधिकार मोनदों हा-हुनि अधिकार मोनदों नाथाय बेखौ फोजोबस्रांनो थाखाय जेरै लाभ जिहाद जादों थिग बिदिनो ट्राइबेलफोरनि मोन्थाय 2003नि उनावहाय ट्राइबेलफोरनि हाखौ बिटिसि ओनसोलाव बायनो मोनलामोन बे 60 हाबबाय दा दिनै गुबुन हारिफ्रा सोरबा मारवारिनो सोरबा बेंगलिनो बिहारिनो सोरबा बांगालनो सोरबा आसामिसनो बे दिनै ट्राइबेल बर' हिन्जावखौ हाबा खालामनानै जोंनि हा-हुनि मोन्थायखौ लानायनि जे षड़यन्त्र बे दिनै जागासिनो नाथाय जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बै बर' न'खरफ्रा बेखौ सिन्था खालामाखै गाबोन समफोर बिथांमोना एस्टाब्लिश खालामफैगोन बिजनेस जोंनि बर' मानसिफ्रानो लेबार मावनानै जानांगोन जोंनि रिसर्सफोरखौ लानानै थांगोन जों हालाय हाफाय जों जानांगोन आरो बेजों लोगोसे गिदिरथारसिना जाहैबाय 6 शेड्युलावहाय जोंनि ट्राइबेलफ्रा जोंहा दिनै राजनितिक अधिकार मोनदों पलिटिकेल राइट्स बेवहाय जोंहा इलेक्सन जायो एसेम्बलि दङ जोंनि डिसिसन जोंनि राइट्सफोरनि सायाव जों सिन्था खालामनो हायो नाथाय दिनै गुबुन हारिफ्रा दिनै बेवहाय डिसिसन मेकिंआव बिसोर हायाखै नाथाय मोनसे षड़यन्त्र खालामदों बे बै ट्राइबेल रिजार्भ सिटआवहाय ST 30आवहाय बिथांमोना बाहागो लानो थाखाय ट्राइबेल हिन्जावफोरखौ हाबा खालामनानै इलेक्सन गेलेहोदों आरो गेलेलांगोन अब्ला अना बर'फ्रा दिनै मेजरिटि जानानै बिटिसिखौ सालायगोन अब्ला नोंनि 6 शेड्युलनि माखासे मर्यादाफ्रा गोहोफ्रा दिनै लासै लासैनो एमेन्डमेन्ट खालामनानै पास खालामनानै बिथांमोना डिग्रेड खालामलांगोन दिनैनि दिनाव मासिबां गाज्रि जादों 16टा डिपार्टमेन्टआ लांफिननानै बेनिफ्राय गाज्रिसिन जाहैगोन अब्ला 10 बोसोर 20 बोसोरनि उनावनो बर'फोरनि थासारिया सोलायगोन गुबुंले जागोन जेरै जों बर' होननाया जोंनि गेजेराव दिनै गैयै जागोन अब्ला जोंनि इयुन जोंनि मोनखानाय गोहो जोंनि पावार जोंनि अधिकारफ्राबो जोबस्रांलांगोन बिनि थाखायनो जोंनि दानि लाइमोन सेंग्राफ्रा दिनै आयेनावबो जारिमिनावबो दिनै संबिधानावबो जों गोख्रों भाबै रोंनानै लानानै जों गसंनो हानांगोन फाइट खालामनो हानांगोन दावहा नांनो हानांगोन दारै बर' माहारि फरायसा आफादा फैबाय थानाय समफ्राव बेफोरबायदि जेंना जेंसि बर' हारिनि जे खैफोद अलखदखौ दिनै बोस्रांनो थाखाय होबथानो थाखाय जोङो दिनै ओंखारबोदों